खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां YouTube फेसबुकफ्राव नुखाबाय स' आंबो एसे बेरायनो फैदों आरो नैबेयाव नोंथांमोननो मा होननानै खिन्थाबावनो लोगोफोर जास्ट नोंथांमोना निखौ लायदो बेयो जाबाय जोंनि बड'लेण्डआवनो दं आरोला लोगोफोर ओरैहाय आइथिं बावखुंग्रि ओमफ्राय बेनो मा बुंनो लोगोफोर नैबे नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमबा बेयो मा नौ लोगोफोर नोंथांमोना नायदोल' आं बारा बुंबाय थाला लोगोफोर नोंथांमोना मिथिखासिगौ अनलि नाय लोगोफोर बिल्डिंखौ नायदो आरो बरिया लुदों खिन्थु फरेनार कान्ट्रि बायदि लोगोफोर भिउआ बरिया लोगोफोर नै बिबारफोरा माने कमप्लिट ओंखारजोबाखै लोगोफोर सिंसा हाबनो टाइम गैला लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो एसे भिउ देखायबाय आरो ना MCLA बस थाग्रा बायदिसिना प्रग्रामफोराबो बेयाव थाजागोन आरो ना गाइस हाबला टाइम गैया बैसागु बोथोर लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो देखायनो होननानै फैथारबाय आरो ना लोगोफोर एसे नायदों नै लोगोफोर नै पुरा मोजां दा भिउआ फायबाय ब्र कमप्लिट ओंखारजोबाखै हाबबाय थालालै टाइम गैया नै जोंना नोंदेना खिथासिगोन बिमा नो दे नोंदेना खिथागोन नै आंथ' खिन्थायाखैमोन बे जाबाय नै MCLA माने कल'नि आरो बे माने MCLA फोर थाग्रा एड्रेसखौ खिथाना एसे एड्रेसा बे गामिया ओरै बावखुंग्रि गोलैबाय बावखुंग्रि समस्ति गोलैबाय जेनेबा नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो नायफैदो गोसो बायदि फ्रि ना लकेल होननानै नाय नोंथांमोना अके बड'लेण्डनिनो MCLA हाउस बड'लेण्डनिनो जोंनि BTCनि BTRनि फैदो नायफैदो एसे एनै फट' लादो गाइस जाबाय दा लोगोफोर भिडिअ'आ